नोंथांमोन आं बे भइसनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो सानदों आंहा बेलेगाव एसे टाइम दङ आरोना नाथाय आं फेसबुकाव नुनाय बायदि माने नोंथांमोननोबो फोरमायना होनाया मोजां जागोन साननानै दा आं खोन्थानो सानदों नोंथांमोन मोजाङैनो आङो खोन्थालांनो सानदों आरोना मानो मालायनि इमान बुरजा रांजों भिडिअ फिल्म बानायनाय शुटिं खालामनाय गारि भारा रिजार्भ लानानै शुटिं खालामोनो बेसेबां गोजान गोजान लामा हान्थिनानै सिनारि लाहैयो बिसोरनाव आरो मिउजिकनि गाननि आरो लोगोसे केमेरानि बहुत फैसा गारो बिथांमोना फैसा गारैसो फिल्म बानायो नाथाय जाय सुबुङा मानो बेफोरबायदि मालायनि भिडिअखौ बा मालायनि चेनेलनिफ्राय बा मालायनि फिल्मफोरखौ लानानै मानो बेफोरबायदि खालामनांगौ आं जोबोद गाज्रि मोनदों आंनि गोसोआव बेफोरबायदि खालामनाङा बेबायदिनो इउटिउबारफ्राबो बदनाम जालाङो माने बर'नि समाजावबो गाज्रि मुं मोनो बेफोरबायदि मावनाया साबजानाय नङा आरोना आरो बेफोरबायदि मालायनि खावनानै सानबेसे देरहानानै थानो आरो सानबेसे खामायनो मालायनि भिडिअखौ बिदि ससे क्लिप हास' आगारनानै दा आं बेखौसो बुंनो सानो बेफोरबायदि खामानिखौ दा मावथों आरो दा माव आरो बेफोरबायदि मालायनि खावनानै सानबेसे जानो बेफोरबायदिनि सिखावा थामारो जिखुनु एगजामपोल हरसेनि सिखाव खावनाया सानबेसे जानो बेलाय फाबसो लानाय जायो बेखायनो आरो नों सिखावनि खामायनायजों मालाबाबो नोङो न'खर दानो हाया बेखौ आं डाइरेक्ट बुंखायो दा नोंथांमोननो आं फरायनो लाजेनबाय बेयाव लिरनाय दङ नोंथांमोन नायनो हागोन के.आर. ब्रह्म बे बिथांनि पेजनिफ्राय आं मोननाय जादों बेयाव लिरनाय जादों जे FIR होनाय जाबायनो DS फिल्म इउटुब चेनेल आं बे DS फिल्म इउटुब चेनेलखौ आं इउटुबाव सार्च खालामनानै हैनानै नायदोंमोन नाथाय नुनाय मोनाखिसै सिङाव दंमोनदां नाथाय आं बेखौ जेब्ला मिथियो अब्ला आं इउटुबाव सार्च खालामनानै नायदोंमोन आरो आं मोननाय जायाखै आरोना ओमफ्राय दायो मा बुंबावदों DS फिल्म इउटुब चेनेलखौ क'क्राझार पुलिस थानायाव खामग्लिनाय गोसोनि मोदैनि प्रडाक्टर मिथुआ थामहिनबा MB प्रडाक्शना बिथांनि सावथुनखौ पार्ट दाननानै इउटुबाव उइदाउट पारमिसन आपल'ड होनायनि थाखाय बिथांखौ कमेन्टआव गोबांथार डिलिट खालामनो थिननाय माने डिलिट खालामनो थिनदोंमोन आरोना होमबाबो मानियाखै जाहैदोंदां मानियाव FIR होनाय जाबायनो आरो सिखावखौ थाबैनो संगोन होनना खोथा होयो गुबुननि रां गारनाय आरो खस्थ'खौ एसेबो बुजिया बिथाङा बेबायदि लिरबाय आरो नोंथांमोना नैबे लाइजामखौ नायनो हागोन बेखौ FIR होनायनि पुलिस स्टेसनाव गारनाय जादों आरोना बे स्लिपखौ बेफोरबायदि जागोन आरो लोगोसे नै बेनोमोन जालुखाग्रोमोननि नै लोगोसे नोंथांमोनाबो नुबोखाबाय स्क्रिनावनो बेफोरबायदि खालामनाया आं साबजानाय मोनाखै नुदों 4 daysआवनो माबायदि 117K मोनखादोंमोन बिथांमोननि इमान फेमास बेफोरबायदि खालामनो हामामोन आरो आंनि हिसाबाव आंबो मोजां साबजानाय मोनाखै बेबायदि सुबुङा साजा मोनखानांगौ आंनि फारसेनिफ्राय आं बेखौ बुंनाय जाबाय दा नोंथांमोननो खोन्थाना होनाय जाबाय नोंथांमोनाबो हायोबा हाजासे शेयार खालामना हो बिथांमोना इमान खस्थ' खालामो बेफोरबायदि सिखाव खावनानै चेनेल नागारनाय मालाबाबो मोजां नङा बेफोरबायदि सिखावनि साजाखौ मोनखादों आरो मोनगोनबो होमबा एसेनोसै नोंथांमोननो फोरमायनो एसेनो माने बेखौ नटिस होनाया मानसिफोरखौ मिथिहोनाया आंनि थाखाय मोजां जागोन होननानै आं लाना फैनाय जाबाय आरोना बेखिनियानो